बोरै नांदो ओरै नांदो जोमै दाखादायनानै गाबबाय थाग्राया फैसाखौ होनानै खादोंसै आं ओमफ्राय आं हिसाब खालामखाबाय साननैनि एडभान्स दंखायो सानैनिया तो हे गाइस जेब्ला गेमिंनि खोथा फैयो अब्ला आङो मिन्थियो सिक्रेट खोथा गेम चेन्जारनि बागै बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो आङो नोंनो होगोन स्पेशल प्रमो कोड लोगोसे 200 रुपिस नोंनि पार्सनेल एकाउन्टआव लपेटआ बैबायदि जायगा जेराव 1000 अफ एक्टिभ प्लेयार आरो बेयाव मोनगोन बेस्ट और लाइटिं फास्ट विथड्रल लोगोसे गोसो बायदि पेमेन्ट ऑप्शन आरो गोबां एमेजिं 350 वेलकाम बेटिं बोनास तो बिदिब्ला प्रमो कोडआ गाहायाव दं आई प्रमिस यूज एक्सट्रा 77 आरो क्लेम खालाम नोंनि 200 रुपिसखौ नोंनि पार्सनेल एकाउन्टआव बे एक्सक्लुसिव अफारखौ मिस दा खालाम आरो देरहानायनि जेबो सिमा गैया लिंकआ डिस्क्रिप्शनाव आरो कमेन्ट पिनाव थां आरो चेक आउट खालाम So guys, पैसा थिंग्लिखौ लाबाय आं दिनै बेखौ आङो दिनै सेस बुख्रेबजोबनोसै Hey, God! Hey, God, buzakan. Dan. Hey. पैसा थिंग्लिखौथ' गासैखौबो बुख्रेबजोब्बाय आङो बेनिबो जाहोना जाहैबाय दाखालिबावै सोरबा बुंदोंमोन फैसा जमायबाथाय बेमार आजार जमायनाय जायो लोगोसे गुग्ला बिदि बायदिसिना बुंदोंमोन ना ओमफ्राय जा खोथाखौ बुंदों गासैबो आंनाव जाजोब्बाय दाखालिबावै मोनसे भिडिअ बानायना होदोंमोन आङो फैसा थिंग्लिनि ओमफ्राय लोमजानायाबो जाबाय जा गेदेरनो रानजोबलांदों मानसिया लोमजानानै आरो लोगोसे नै दाखालिबावै बेसेबांबा गोबाव जाबाय खमसे खम 8-9 बोसोर जाबाय नामा गुग्ला बेराखैमोन आंनाव दाखालि बेरलायबाय जानो बेयावबो बेसेसो बेरायनो हायाखै जाना थादों ओमफ्राय नै बेनिखायनो सेस खालामजोब्बाय आं दा बेयाव मैखुन दं बेयाव थाइजौ दंफां दंमोन थाइजौ बिफां जों दंफां होननानै बुङो ओमफ्राय दा नै बेयो माबामोन आरो गुदिमोन आरो बेयाव मैखुन बेरनानै दं मा होनो इखो एलिजा मैखुन देखा मोजाङै गुदिनिफ्राय खालाय गुदिनिफ्राय खा दे बोहायाखै दिनै मोनजालायसिगोन ना जों बोरो नै खेबसेनो माब्रै माब्रै खा दहाय फुङाव नेर फुदोंना फुवाखै एसे गरम जायोना So guys, welcome back to my channel and another vlog. So guys, दिनै टाइमा 2टा जाबाय दे बेयाव मिस्ट्रिफोर खामानि मावगासिनो माबा धालाय साब धालाय होनो नागिरदों साब धालाय माने मा होनो माबा भीम धालाय नागिरदों ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संगासिनो दं जोंहाथ' ओंखाम संग्राया फिसासा जाबायना सिमफायनो आगोल बै दंमोन दा बेयाव लाबोना बेयावनो दोनथ'दों आरोना जानला माला दोनथ'दों मा संगासिनो नै गेस अन खालामना दोनदों दिनै मा ओंख्रि मा इंलिशनि होननिया इंलिशनि देलाय मा ओंख्रि today दे इंलिश होनो देलाय इंलिश नायनो today I am cooking bamboo soup and chicken रोंदो आरो मा जायगा मेसिलना फैखो जादो मबाइलाव नायबाय थादोंमोन आं ओमफ्राय सोरनि भिडिअ नायनानै रोंनाय मानसिफोरनि नामा बा आरो होमबा मोनसे सोंबोदोंसै आङो How are you? I'm fine. बोरै नांदो ओरै नांदो जोमै दाखादायनानै गाबबाय थाग्राया दाखा जोमै दाखा जोमै नायना गाबग्राया दाखा जोमै नङाथाय मा फिल्म बेलेग फिल्म नामा मा फिल्म थैस' थांस' थैस्रांनाय दाखा जोमै बायदिसो मोनदोंमोन जा गाबखोबागासिनो दहायनिफ्राय खोनागासिनो आंलाय मा जादों ना ओरैनो माबा मोनसे जादों सानबाय जारलासो वा मेगना गोजा जालायदो देखायो
फैसाखौ होनानै खादोंसै आं ओमफ्राय आं हिसाब खालामखाबाय साननैनि एडभान्स दंखायो सानैनिया गाबोननिफ्राय सानैल' जासिगोन गाबोननिफ्राय सानै फैदो गाबोननिफ्राय साननै दिनै होजोबखानानै सिगांनि मावनायखौ होजोबखानानै साननै एडभान्स होखाबाय मिस खालामनो मोना नङा खिन्थु गाबोन ढालायगोन ओइ आदाजों रायलायदो आदाजों रायलायदो दा खालि ढालाय हबो सारिदनलाय भालो नाকি दे बाय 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 दे आब' मैया फैना दंमोन ओमफ्राय दा दोनैसै दे ओइ मिनिस्राङा दा थांना फैनानै नायदोनसै लाङिनिसिमल' दोनना फैगोन ओमफ्राय लाङिनिफ्राय बिसोर बेलेगजों थांसिगोन दा नायनि र' बेसेबां गोबाव जायो बाराथ' गोबाव जानाय नङा आधा घन्टा जागोन आरो बेनिफ्राय थांलाय फैलाय न'निफ्राय 1 2 3 4 5 6 7 8 घंटा लगे So guys, अन्थाइ लाबोनाय आरो सिमेन्ट लाबोनाय गारिया थाबथालायबाय सेस मा जाबायलां है So guys, गोजौआव गाखोबोबाय आं बेनिफ्राय जा गरम सान्दुंआबो बे गय बिफांजोंसो साना नांखाना दङ मोखाङाव नांफैयाखै आं ओमफ्राय नैबेखौ फिटिं खालामनाया एसे गोबावानो लादों मानोना गोजौनि खामानि ना ओमफ्राय बेखौ 0.5% होग्रोगोन बेसिमल' ओमफ्राय बे गोजौना एसे थागोन आरो देनां लहा सोबावनो थाखाय रानबाथाय आरो एसे लहा सोनानै आरो डाबल होनाय जागोन गिलास लायलाय मिस्ट्रि बाबुफोरनो नामरा आलु हिब्राय बिला खारा खाना दो मिथिगोन बाला हेगार ना गरमदो माला धाल होखांखो भीम धालायखौ आं नुस्लाबदियानो ओमफ्राय मिस्ट्रि माला मावनो हागोन आरो हा 2 सप्ताह इजा नायब्रा सानबेसे थानानै मावनो हागोन एबार नेक्स्ट खामानिखौ सप्तानै बियार खुलिग्राफ्राबो रोङानो रावबो ओरैनो इन्ट्रेस्टआवसो लोंनो नागिरदों माने खामानि जोबनायनि दिनै रावबो रोङा